हाथाय फुदों आबैया मालाय गनजों फुनाय गनजों फुनाय नुफेरा नालाय आबैया मालाय ब्रासजों फुवा निम दालायसो हाबाया बुदां जाबनानै ओंखारबाय ए आबैया मालाय बिरियानि थिरियानि जादों होनदों माथो नोंहालाय मानो जायाखै ए फ्राय फुलाव बेखौ जायाखै नों माथो जानाय नोंलाय आं बेखौ मोनजायाखै होनबावबाय या आंबो थांफाबासो जागौमोन आरो बिदि समावनो जुलाफि सुलाफि जाबाय नोङो मानि थाखाय जानाय बायदि मोनाखै मिथिगौ अमा गैयामोन ना हाबायाव बिराद गाज्रि आं फिसाया जै बर' हारिनि फिसासो जेबो नङा हाबा बिसोर बर' नङाना हारसासो नालाय मालाय हारसायाव बोरमा बेदर होयो आरो ना जोंनि बर'फोरासो बांसिन अमा बेदर होयोब्रा ओंखायनो माबा लांदां लांदां मोनदोंब्रा बे हाबानि ओंखामखौ बिराद गाज्रिथ' दाद बिमा जोलै उन्दुदो मेंबाय बिबै फिसौ रायलायनायखौनो आङो मोनायावनो एसे भिडिअ खालामनो लुगैनानै खालामनानै दोनबाय दसनाफोर ब्लगसा ओमफ्राय अखानायैजोंसो मिक्स जागोन आरोना बियो आबे सिरियालसो नायोथ' गान मोननांगौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग जुसना थामखौ फिन खेबसे बर'बावबाय सय मानसि जे भगबाननि महरना सोनाफोर दा मुगानिफ्राय ब्लगखौ फराय जोबोद सिनायनानै जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सिगांनि ब्लगसावनो खिथाखाबाय आङो गोबायदारियाव मोनफैनानै दंफैयो स' गोबायदारिनिफ्राय नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय आङो सानजानि खामसालिनिफ्राय आरोना जिहेथु बेयाव नोजाराया मोजां जायो दरजा खुलिनाय लोगो लोगो ओरै पहरा स्रां फैयो नालाय मानसिखौबो एसे गुफुर नुयो बेनिफ्रायनो वेलकाम खालामनो मोजां मोनो आङो सोनाफोर जों नायलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै ब्लगसाव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो मोजांखौनो सेयार खालामनो सेस्था खालामगोन आं सोनाब दाबायदियाव दैया एसे टाइम लायो नै जोंना दैया दाबो सफैथ'वाखै मटरा दहायनो अन सफैगोन दे टेंकिनिफ्राय दै लांनानै एसे दंखलाव सोहैनांसिगोन सोनाफोर दैया फैख'वा जाथारबाय आरोना आं नेनो बाबाय दंखलाव दै सोबा एसे थाबनो गयोना दै लानानै फैनायखाय दैयाबो गनानै थालायबाय 1 मिनिटसो एसे माबागोरलायबाय आरोना जाबाय दे सोलायनाङा टंलाब ओमफ्राय ओरैथिं थांनानै एबार बिबैजों जइन जालायबाय नै मानसिया खिथु थांफानोसै थांफागोन बा अमा आदार हैनाय सिन्थायनो खिथु हा गबाय आया मालायबो अमाया अबाव बेरायहैखो हारसिं ओंखारनो हायो ए बाहेरायावसो दं होमबालाय फिसाखौबो लांफाबाय सेसे नानि नोंनाव अमा आदार होनो फैनाया मा जाखो बेलाय जु होनहरदो फैदो होनहरदो माथां नागिरफानाया अमायानो बदनामसो जानो नागिरबावदों जाहैदों फिसा लाहोबावगोन आरो ओमफ्राय नोंहासो खस्थ' मोनगोन फिसा लाहोबावबा लाहोला जबरदस्ति खानानै दोननांसिगोन दुरुंखौनो गनानै खारलांबाय फिसाया एसे देरबाय नालाय सनाफोर लोगो नागिरखो ना माखो गैया अमायानो बदनाम जानोल' नागिरो बे दा फिसा थानायाबोथ' मालायजों बदनाम जानानैहाय उदैयाव प्रेगनेन्ट जानानै फैनायसोना बियो बेयावनोथ' बिखुनजो बिमाया खम खस्थ' मोनो दा मालायनाव अप्रेसन गोमाहैबाय बायनाय जमायबाय बायनाय अमा बिमा जाबाथाय खस्थ' मोनोना बैनोहाय सनाफोर बै खनसे जोङो फौजि बिथांमोन थालायबा रिजाला हमनानै लायनाया बेलेगाव फानफ्रबनानै जानानै थाहैलायनाया नानि फैदो आइबाया खिनोनो नानि फैदो मा आइबाया एनोनो खिथुखौनो नागारला अमा फिसा नुगोन होननानै हनै फैदो खिनोनो आबैया फैदो खिनो नामा फैदो साहा दंसै फैदो साहा लों फैदो साहा लोंसै फैदो गाइखेरथ' होफैयोमोननो खिन्थु मैया मानोबा होफैयाखै ओमफ्रायहाय जों एसे लाबोनायाबो नै मैया लोंबाय आङो ओमफ्राय नै फिसाजोंल' गोदि होजासिगोन आरोना स' लाल साहा लागावनानै लानोसै हाइजें थेलथेफा होलायनाय जायखि खामानिफ्रा मेंनायानो जा माने न'आव फैबा ओइथिं थांलाय फैलाय मेङोना होमबाबो नो टेनसन सनाफोर एटलिस्ट नानियाथ' बिबैजों खिथु आंनिफ्राय एसे आंखौथ' एसे फ्रि होगोन नङा होमबा आं बेखौनो लुबैगासिनो दङ आरो आङो बिराद मोजां मोनो
बिबैजों माबा थेब थेब रायलायबा आरिबा माने बिबैयाबो मोजां मोनोना थाबाय थानो मोननाय जाया जोंजोंहाय स' बिराद नायनानै मोजां मोनो सोनाफोर स' बे एसे क्लिप्सफोरखौ आङो केपचार खालामनानै लाजोबगोन आरोना भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय जाखिनि शेयार खालामथावथाव नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन आङो दायनो खिथु जागासिनो अमा फिसाया नुवाखैना अमा फिसा नायखुमानो थांनो नागिरदों सानदों खोमा बिबैखौ अमाया बोरो होनगासिनो दं फैदो नानि फैदो साहा लोंसै नै गाइखेर मानिनो हाया बेखौ दैबाथाय हनै दंखल सागासिनो दङ मैया था लाबनायखौ रुनानै जानोसै मोनगोन ना मोनाथाय एसे संख्रि होनो आङो संख्रि गैया संख्रिनि एसे फ्लेभार मोजां मा होनो बाबसियाव मोनजालायबासो मोजां मोनो आरोना बेरायनोसै आयै सोना फुरथि मोनथारदों ओरै बारनायसै बेरायनोसै बाबा बैयाव दैयावल' नायदे आगैखौ मोजाङै दे थां ओरैनो दै जिङाव हमथा नानि आखाइखौ हमथाबाय बिदि बुंनो हामा नानि आखाइखौ हमथाबाय था दादाजों दे थांदो टाटा थांदो थां आबैयाबो खामानि मावदों मन्दिर सुदों आबैया थांदो थांदो समायालाय बारा जायाखै दासो 8थानि एसे बारदों थेवबाबो आङो लाहार फाहार खालामखानोसै नै दालियाथ' आरो बेयावबो नांखागोनानो नानिनि थाखायनो होमबाबो एसेल' संगोन साननै मोनानि गथ'नि थाखाय ओमफ्राय आं मैया थारुन लाबोनायखौ आखायाव लादोंमोनहाय सनाफोर मोनगोन ना मोना कनफिउस जाबाय आङो दखानदाराथ' बुंदोंमोन नासि जेलि बिक्रि हय नाखि होनलाय थादोंमोन ओमफ्राय नै मानाबो दरनै दंखायोमोन बै आं लाबोनायमोन नायनोसै संलाबायनोसै रुयाबा माथो खालामनो आरोना रेडि जाजोब्बायानो होनजासै संनांसिगौल' ओमफ्राय आङो पटलखौ आगोल बहायनानै लागानोसै पटलफ्राबो लाबोनानै जायाबाथाय मोनलांजोबो ना ओंखायनो पटल भाजा दालियाबो गोदौगासिनो ओरैहाय ओमफ्राय मैया मोनायावहाय आङो फान्थावजों आलुल' एवनानै जादों आरोना नै दंबावोमोन जाजोबनो हायाखै एसे फुदुंबाय बेखौबो जाखालाबायनोसै आरो माथो जाबाय जागासिनो दङ नैबेनो आरोना सनाफोर मैया फोरान लाबोफानाया बेखौनो थारुनजों संगोन आङो थारुन हानायावनो सोरबा आइडिया मोनखाबाय जानांगौ खोमाना आंना नायगिरिफ्रा ओमफ्राय ओरै थाव सेरबाय पटल एवनायावनो आरोना ओमफ्राय पटलखौनो ओरैहाय दोनहरजोब्बाय आङो बेहा संनानै लागोनसै दे सोनाफोर एसे दोननानै एसे संनानै लागोनसै आङो ओइ फख्रि आलियावसो नुहुरदों अमाया ओमफ्राय लाइन जालांजोब्बाय नोंसोरखौ नुबा गिगोनथ' अमाया हाबाब आबैया लिंहरगोरथों र' हाबाब अ दासो फैदों दंग्लाबनो खारलांबाय माबाया खारलांबाय आयै हामफ्ला सिफ्ला अमाया गिगोन आबैया खागोरथों र' हे प्रभु थांनाला ओंखायनोथ' बिलाय लोगोफ्रानो फाननायानो गोबाव जाबायबा बेहा नानि थांनांला फैदा अरो थांथारगोन आरो बियो अमा फिसायानो गोथांथां लोगोफ्रा फानहरजाजोब्बाय थानानै बखालिलि दादागिरि थ' थाङा आबैया खाखोमानो नागिरदों र' मुनु होनदों आबैया नै थांनाङा नों थांबाथाय गिगोन मुनु थांला नोंहा होनबा खारगोनसो बियो फैदो मा फारसेथिं ओंखाम फारसेथिं ओंख्रि गोदौगासिनो दङ सोनाफोर आंना आरो थंला थांबावबाय नै बिबै फिसौ मिनिनानै थैगोन आरोना ओमफ्राय लामायानो समान नङा आखाइबो हमजाबावासै आरोना हारसिंसो थाबायगोन जाहैदों माने जायनो लामायाव ओंखारो जायनो बाहेरायाव थायो बेजोंनो लोगो आरोना दिनैनि दिनाव न' सिङाव थाग्राजों लोगो जाला बियो आंथ' न' सिङावसो खामानि मावगोन नालाय आंखौ नांला ओमफ्राय लामाथिं ओंखारलांबाय आरो माथोबाव हाबाब ओरैबादि बियो अमा बेदरबाथाय नायसाय सनाफोर मा होननानै बुंबावदों आङो बिमा जोलै जाबाय बिमाया अमा बेदर न'आव लाबोनायखौ बन्द' खालामाबा जानाय नंला आरोना हमसारला सनाफोर मोनबाय मोननाया थारुनाबो मोनदों आरोना ओमफ्राय थारुन फिथर दरसे साखिनायबाय आंबो गयबो जाबाय बिराद गोबाव दिनैसो गय जादों आरो बिबै फिसौआ आरो ओंखारलांबावबाय सोरनाव थांनो होनलांखादों आं बारा फाता मोनस्लाबासै आरोना ओंखारलांबानो खिथु ओमफ्राय फिसौजोआबो थांबाय लामायाव ओंखारदों दासो आङो दहायखौ दसे ओंखारदोंमोन दसेल'मोन ओंखाम मोनाखैमोन नालाय ओमफ्राय फौजि बिथां बानानै गालांनाय बिसोरो एसे जिरायनो मोनाबा आं सान्थि मोना दासो जिरायनो फैदों आइदै ओंख्रि मोनबाय नालाय
साया गोलैबाय फुङाव बांद्रायबाथाय सान्दुं नाङो ओमफ्राय नै दा थाइजौनि साया गोलैबाय नालाय एसे खिथु बहायनोसै न'नि बेरा सेरावनो न'नि जिरायग्रा आरोना ओमफ्राय आरो माथो बसनाफोर ब्लगसा बेनोसै आं बिबै फिसौनि मिला मिसा खिथु थांलायलायनाय फैलायलायनायखौनो बांसिन लानाय जाबाय आरोना बेखौ नायनो मोजां मोनो नालाय आंबो गोबावजों खनसे दिनैसो बेबायदि नुदों नालाय ओंखायनो आङो बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना आंनालाय आरो माथो नोजोराव मा गोलैयो मा मावो बेफोरखौसो नङा होमबा आरो संनाय खावनायनिफ्रायथ' नों बारग'नो हाखायानोसै जेराव खिथाया बेखौथ' मावखानांगोनानो हिनजाव मानसिया नङा होमबा बेनिफ्राय स' बेखौबो लाफाजोब्बाय आङो एसे गाज्रि मोननांला आरोना न'आव थांनानैबो मा मोजां ब्लग्स देखायनो हायासै होननानैहाय स' मोजां ब्लग्सखौ आं हानायमानि देखायनो नाजागोन ओमफ्राय जोंनि गामियाथ' एसे गोजौ गाहाय दङ आगोलाव आङो खनसे देखायखांबायमोनबो ओमफ्राय खावसे थादों बेखौ आं एबार मखा मिलायोबा टाइम मिलायोबा आङो फुरा एक्सप्लर खालामगोन आरोना हाजो गुदिफ्राव माबायदि जोंनि गामिया फुरा माबायदि ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोबा साफा सानैबाबो कमेन्टआव गामिखौ नायगोन होननानैल' बुं होमबानो आं होगोन खमसे खम साबासोनि कमेन्ट फैबाबो आं बे ब्लगखौ खालामगोन आरो कमेन्ट फैबाबो आं ब्लगखौ बानायखागोनखा जुदि कमेन्टखौ मोनोबा मा जाखो नोंहालाय अमा साखिनायग्रा ओमफ्राय जुदि कमेन्टखौ मोनोबा आंबो माने भिडिअ बानायसिननो बोलो मोनगोन आरोना आंना नायगिरिफ्रा गामिखौ नायनो लुबैदोंनो ओंखायनो आं ब्लग्सखौ बानायदों होननानैहाय आरो जुदि नोंसोर बेबायदि कमेन्ट हराबाबो जेबो नङा आं देखायखागोन आरोना नो टेनसनखा बेनिफ्राय दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै बिबै फिसौ बेरायहैनायावनो जोङो बिमा फिसा लुस्र'नानै लागोनसै दा आरो दानिया फैबाथाय दुगैनो मोननायाबो बुहुत कठिनसै आरो दैया दा गुसु जाबायना बारा दुगैनायाव लाफाबाय थानो हाया दा गाव फैबा गावखौ एक्सट्राके थुखैनोसै थ'बाबा दुगैनोसै सब ब्लग्सखौ दोनथ'नोसै सोनाफोर आरो मखा मिलायबा आरो जाग्रोबावसिगोनसो जोङो बे बिबै फिसौखौ गारनानैहाय आरोना स' जायफोरा जोंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो माबाफोर गोरोन्थिफोर नुदोंबा माफ खालामदो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच